बेलासिनि साफ्रोमनिसिमबो अननाय खुलुमनाय सिबिनाय मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो बे समाव मोजाङैनो दङ। स' नोंथांमोननि थाखाय एलबि फैलायबाय रायज्लायनो लुबैनानै रायज्लायनो गोसो जानानै आसा खालामदों नोंथांमोना आंनि एलबि स्ट्रिमिंखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। थ' दान्दिसे मेथाइ रोजाबनोसै ना मा होनो रायजोफोर लोगोफोर केर'के मेथाइ रोजाबसै दान्दिसे इउटुबनिफ्रायनो डाइरेक्ट रोजाबगोन माबाफोर कपिराइटफोर नाङोबाथ' बोखारफिननांगोनसो आरोना उनावहाय भिडिअखौ डिलिट खालामफिननांगौ जागोन आरो थेवब्लाबो दान्दिसे रायज्लायनोसै आरोखि ना नोंथांमोनजों लोगोफोर। मा सानो नोंथांमोना रायज्लायजागोन ना जाया सिखिरिनो मनालिसा स' लोगोफोर दान्दिसे मेथाइ रोजाबगोन दान्दिसे मोसागोन बेफोरबायदिनो दिनै इन्टारटेनमेन्ट खालामगोन बिकज आं एलबि स्ट्रिमिंआव एन्टारटेनमेन्टनि थाखायनो फैखादों नालाय। बयबो नायलांदो दान्दिसे ओरैनो बिबाराव बारहांनानै बागुरुम्बा सिखिरिनो जायालै हेलो हेलो कलेजाव फैनाय सिख्ला दख'ना जोमग्रा गाननायजों समायदोंमोन आगैखौ बेसेबा गोसोआ आंनि थाबथादों मेगन थाइनैया नायग्लेंलायदों नायबावगौ नंलायलाय गोसोआ नोजोरसो नांसिगोन नामा नोंखौ आगै सना आंनि थाइनै मेगननि नोजोरसो नांसिगोन नामा नोंखौ आगै सना आंनि थाइनै मेगननि बै माबा फैलाबाय थायोलै आजां गाजां सिख्लाफोर बेनि गेजेराव नांबाय सना गोसो थोनो आं सिना दोनखाबाय आं गुमुर आरो नोंनि मुं सोंना लाखाबाय आं लायसना गोदै गोदै नोंजोंनो रायज्लायनो सानबाय आं हिरै हिरै दोनखाबाय आं गोसोनि डायरियाव आगै गोरबोनि आयनायाव सा सा मोदानलायनाय आगै गुफुरै गावदां समायना नोंनि महरखौ गोबानानै लाबाय थानो गोसो जालायनाय आगै नोंनि महरखौ गोबानानै लाबाय थानो गोसो जालायनाय दांदुफुर हाजोनि अन्थाइनि समायना नोंखौ नाफैगोन आङो सना जिउनि आंगोनि साननानै दांदुफुर हाजोनि अन्थाइनि समायना नोंखौ नाफैगोन आङो सना जिउनि आंगोनि साननानै
गोसो आंनि फागोला नोंनि महरा नुबोला जायो फागोला सोरबाया नोंखौ नुयोबोला मेगन सायो आं नों फैबोला सेराव आंनि लाजिलायो कलेजाव फैनाय सिख्ला दख'ना जोमग्रा गाननायजों समायदोंमोन आंगै नोंखौ बेसेबा गोसोआ आंनि थाबदों मेगन खानिया नायफ्लेंलायदों नायबावगौ नांलायलायदों गोसोआ नोजोरसो नांसिगोन नामा नोंखौ आगैसोना आंनि थाइनै मेगननि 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 हेलो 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 माबायदि जादों कमेन्टबो नुवाखै माबो नुवाखै जाजोब्बाय आरोखि कमेन्ट खालामखायाखै दां ना दासिमाव रावनिबो कमेन्ट नुनो मोनाखै कमेन्ट गैखाया आइ थिंक मेथाइखौनो रोजाबबावनोसै आरोखि ना जोंनिसिम बाजै थौजालिथों दोनखारलांदों बबेबा गोजान जायगायाव दाउदां अखाफोरबायदि नोंनि महरा गोजोन हाथरखि बायदि नोंनि मेगना लाजिसु मिनिसु नोंनि गुस्थिया माबा बुङो थारा खानायजों लावजें लावजें नोंनि आसि बेलाया गावदां अखाफोरबायदि नोंनि महरा गोजोन हाथरखि बायदि नोंनि मेगना